आसाम रायजोआव उदखारिफोरनि आगान सासेनि उनाव सासे गोबां उदखारिफोर हमनो मोनगासिनो आसामाव बे उदखारिफोरा हादरनि सिङाव थानाय नङा नाथाय गुबुन हादरनिसो दासान्दि आसामनि रैखाथि हानजाफोरा सासेनि उनाव सासे संदाननानै हमनो हागासिनो हमनानै मोननाय बे उदखारिफोरखौ गिलु बालु बांलादेशी जेएमबी एवीटी आल कायदा बायदि गिलु बालु गिख्रंथाव उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय होननानै मिथिहोनाय जादों। आसामनि डीजीपी भास्कर ज्योति महन्तआ मिथिहोदोंदि थांनाय माखासे समनिफ्रायनो बांलादेशनि उदखारि हानजाफोरा आसाम रायजोखौ गाग्लोबनो नाजागासिनो दं। बांलादेशनिफ्राय आसामाव हाबफैनानै आसामनि मुस्लिम लाइमोनफोरखौ उदखारि हाबा मावनायाव थुलुंगा होनो नाजागासिनो एबा होगासिनो दं। आसामनि रैखाथि हानजाया दिनैसिम सिरियै संदानबावगासिनो दं। आसाम रायजोआव उदखारिफोरनि आगान सासेनि उनाव सासे गोबां उदखारिफोर हमनो मोनगासिनो आसामाव बे उदखारिफोरा हादरनि सिङाव थानाय नङा नाथाय गुबुन हादरनिसो दासान्दि आसामनि रैखाथि हानजाफोरा सासेनि उनाव सासे संदाननानै हमनो हागासिनो हमनानै मोननाय बे उदखारिफोरखौ गिलु बालु बांलादेशी जेएमबी एवीटी आल कायदा बायदि गिलु बालु गिख्रंथाव उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय होननानै मिथिहोनाय जादों। आसामनि डीजीपी भास्कर ज्योति महन्तआ मिथिहोदोंदि थांनाय माखासे समनिफ्रायनो बांलादेशनि उदखारि हानजाफोरा आसाम रायजोखौ गाग्लोबनो नाजागासिनो दं। बांलादेशनिफ्राय आसामाव हाबफैनानै आसामनि मुस्लिम लाइमोनफोरखौ उदखारि हाबा मावनायाव थुलुंगा होनो नाजागासिनो एबा होगासिनो दं। आसामनि रैखाथि हानजाया दिनैसिम सिरियै संदानबावगासिनो दं। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।